स्टुडियो आं जेंग्रें नार्जारी मागो दमासिनि हामलायथिजों दिनै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बुमिचरिखौ पार्कआव 13थि थुनलाइ आड्डा खुंफुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लाना बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव मागो दमासिनि रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायहरदों। लोगोसे साफ्रोम रायजो राजाफोरनि गेजेराव एबा दुलाराय आसामावनो सान्थि आरो खौसेथि लाबोथों होनना आरज गाबो आरो साफ्रोम सुबुंफोरानो जेखि हाबा मावा मानो जेरावखि मुखुब जायाथों मानो थुनलाइनिफ्राय जानगारनानै हारिखौ सिबिनो नागिरनाया गोरलै बाथ्रा नङा होननानै फोरमायो। दिनै जोंनि चिरां जिल्ला मोनसे थुनलाइयारि आड्डा हिसाबै दिनै लानाय जादों। बेनि थांखियानो जादों जोङो थुनलाइ सिबिनायजों लोगोसे गेदेरखौ मान होनाय, उन्दैखौ अननाय बेफोरबायदि हाबाफारिखौ फालिलांबाय थानो हानायनि गेजेरजों जेनेरेसन गोदान जेनेरेसननि मोनसे लामा दिन्थिलांनो हायो नामा होननानै दिनैनि बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। जेराव दिनै दमासिनि बे हाबाफारिखौ खुंफुंनायफोरावहाय गोबां रायजो राजाफोर गेजेरजों जागोन आरो बेखौ नुनानै जोंनि जाहोग्राफोरा इयुन जेनेरेसना सोलोंथों होननानै बे हाबाफारिखौ बावहाय लानाय जादों। मागो दमासिया बर' समाजावहाय बोसोरनिफ्राय सोलिबोनाय बेखौ जों बुंस'नो हाया। मागो दमासिखौ आंनि मोन्दांथिया बेखौनो बुंनो नागिरो आबाद मावखांनायनि उनाव आबादखौ दैखांखांनायनि उनाव जोंनाव मोनसे रंजाखांनाय फैयो। इसोरा होनाय गासैबो आबादखौ जोङो मोजाङै मोजां दिखांखांनायनि उनाव इसोरखौ हामबाय होननायनि मुङाव दिनैनि बे मागो दमासिनि फोरबोखौ जों सिबिनाय जायो होननानै आंनि मोन्दांथिया बुंनो दा बर'हा गोबां नियम खान्थि दङ मागो दमासिखौ। सोरबा कामरुपनि बेलेग कामरुप डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा आलदायै फालियो, गवालपारा साइडनि मानसिफ्रा आलदायै फालियो, मानसिफ्रा आलदायै फालियो। खिन्थु गासैबो बिथांखिया बेनो जोङो इसोरखौ हामबाय होनाय। जेखियानो जाथों मागो दमासि फालिनायनि गेजेरजों जोंनि बर'नि गेजेराव बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजानि गेजेराव दुलाराय आसामावहाय सान्थि आरो खौसेथि लाबोनो हाथों बेखौनो मागो दमासिनि गेजेरजों गुबै आखुथाया बर'आ ट्रेडिसनेलि मा गावनि हारिमुखौ लानानै खामानि मावबोदों बेनि गेजेरजों ओंखारनो हायो। बेनिखायनो जोंनि गोदान जोलै जोहोलावजोफोरखौ जों बेखौनो खावलायगोन नोङो जेसेबांखि नोंनि ट्रेडिसन नोंनि हारिमुखौ फालिनायनिफ्राय एरखेनानै खाराथों मानो नोंखौ खिन्थु नोंनि ट्रेडिसन आरो हारिमुआ होसोबाय थागोन। नंखायनो गावनि राव हारिमु थुनलाइ आरो आसार खान्थिखौ अरायबो सिबिनो थाखाय बावगारनो नाङा। नोंथाङा ख्रिस्टियानानो जा, ब्रह्मआनो जा, बाथौआनो जा, सतसंगियानो जा, कृष्ण गुरु जिखि धोरोमनि मानसियानो जायाथों ट्रेडिसनानोखा हारिमु हारियामोनखा। मोनसे गोजोनथाव खौरां दावबायारि नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कआव समायना रबिना कटेजखौ। बे कटेजआव नोंथांमोना जिप साफारि, एलिफेन्ट राइड, रिभार रेफ्टिं, ट्राइबेल डान्स, बनफायार, ब्रेकफास्ट, लान्च, डिनार बायदिनि सुबिदा मोनजोबनो हागोन। रुम बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नाम्बाराव 9365060394 7099613280. The Robina Cottage Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort or cottage like AC and non-AC room booking, jeep safari, elephant ride, river rafting, breakfast, lunch and dinner. To know more you can contact this number. Contact number 936-556-0394 7099613280. Gmail address robinacottages@gmail.com.